Này लोगोफोर जोंहा क'क्राझारनि मा दालां होनथाय लावथि दालाङाव बेरायफैदों नै बेरायनो लाबोदों आरो इनायाव मालाय पिकनिक जानो सोरबा सोरबा ओइयाव लाबोनानै दोनफै ओइयाव नै सिउ लानानै मोनदो माथो मोनदो मिथिया पिकनिक जाफैदोंमोनलाय बिराद गोजों दैयाबो नोगोद साफा नै गोजौआवबो बिदि दं बिराद गिदिर नै दैया जोंना उल्था जायाखैदां थानाया उल्थादां जोंना थानाया उल्था जादोंदां जोंना लावथि दालां होनो नै बिराद गोलावखा Oh my dubla नोगोद मोजांखा जाया लोगो ओरैबो नाय दैलाव साबसिन नुयोलै बिदि नुफेराखैमोन आरो बेरायफेरामोन नालाय नुफेराखैमोन नै क'क्राझारनि लोगोफोर क'क्राझाराव दंफैयोलै आङो भिडिअ खालामनाय जायालै बालायलाङो बेरायनो जायगा नायथिंनानै जायगा नायथिंबाय थायो खालामनो बायो होमबाबो बारा खाथियावनो आरोना बेयो कारेन्ट बनायब्रा इ गोजौआव नैयाव हा ए ओइजों कारेन्ट थाङो माथो मायावबा थुना होबाथाय बैयो बोखोजायोब्रा दै बाना जाबाय नों हमदोलै गुर थांगोन आरो नै जोंना बिथाङा बिराद थाबायगासिनो आरो जोंखौ देखायनो लाबोदों हेलमेट लालायना हाग्राबारि होननायखाय आंलाय फैजानाय नङा नालासिनो नंदों आइया सिन्थिनायसै जोंहाबो 40,000 लानाय मिन्थियासै बेना selain nih dia càng gì mà không đi ra nào mà thấy cái này nó đúng rồi anh nè rồi sao phải ăn đi ạ vợ
Ni yang kan lah menandang. Nan delapan jam ini ni. Cuy, tu nak ini. Lagi tu. Bilang tu siapa lah? Hei, ni siapa? Ama beli tu beli. Humdeng bra. Nah, ya sana gini lah yo. Ni ya ya. Sana gini lah yo gini. Yang gini gerak. Tuh hanya. Deh, ada. Ya, angkat. Ya, mai cuma san muda ni. San muda ni. Ya, berat. Siapa dia nak ke? Đây đứa giàu nâu ạ. Nang đó. Oh my dubla. Guys, jangan berat. Birai baik hilang awak nak kebai. Nih, yang berat no ini haram tak sampai. Piknik sana pergi ni, masa. Sudah. Ay, simirai jago mendai ni. Gate này dừng khăn lặng mấy thằng chị thằng lá lên chứ thằng khá bơ phìn bái dừng thằng bay đó Đây, làm chứ. khăn lặng này ăn gọt khăn ai phải đi lấy thằng xe Doi kerja, saya kerja ni dah dapat kat sana. Doi kerja.
दुब्लिया आरो बिराद गिदिर दै ओइ गेजेराव बारा दै गैबावासो खोमा ना ओमफ्राय जिं जिङाव नोगोद गोथौ बे हाग्राफोरा